माननीय नरेंद्र मोदी दामोदर दास बिथाङा बुंदों सबका साथ सबका विश्वास आरो सबका विश्वास आरो प्रयास बे हिसाबैनो जोङो बयजोंबो समानै जोङो मावलांगासिनो आरो मावलांबाय थागोन आरो आगन्तुक समाव जोङो बिटिआरखौ आरो जों डेभेलपसिन खालामनो हागोन जोंहा बेयाव बिसास दङ। दिनैहाय बेसेबांसो जयनिं जादों? दिनै 265 प्लास जादों। जों दिनै बेंटल ओनसोलाव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै 264 सा जयेन जाफैदों। दा बिथांमोनहा बिजेपिनि नीति आदर्श खामानि मावनाय आरो जे बिजेपिया गासिबो हारिसाफोरखौ लानानै जे मोनसे मोजां परिबेस बा सोलिनो हानायनि मोनसे प्लेटफर्म बेखौ नुनानै बिथांमोनहा बिजेपिनि फारसे मोनसे आग्रह जादों। बिजेपिनि फारसे अनसायनाया बा गोसो जानानै बिथांमोनहा जयेन जाफैदों दिनै। दा जोंखौ हांख्राय हरदों बिथांमोनहा। दा बे हिसाबै जों दिनैहाय इयाव बेंटलनि बाजारावनो मा होनो बेखौ लक्ष्मी मन्दिरनि बे नैबे जिरायसालियाव जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो। मा हारिनिफ्राय फैदों? दिनै बिसेसके बर'निफ्राय फैदों आरो आदिबासि, बिनिफ्राय नेपालि, राजबंशी, बेंगलि, माने जोंनि बिटिसिआव जा हारि दं बिसिनिफ्राय मोनफ्रोमबो हारिनिफ्राय एसे एसे फैजोबदों आरोखि। बिसेसके जों दिनै हाइस्ट बेयाव अनसायनाय मोन्दों बर' आरो आदिबासि आरो बेंगलि। बिसायख'थिनि सम नङाब्लाबो बिजेपि हान्जायाव रायजो राजाफोरखौ गुबुन गुबुन राजनीतिक हान्जानिफ्राय दग्रान जानायखौ नुदों। बेथ' माने जोंनि बिजेपिनि थाखाय मोनसे मोजां खौरां। प्लास माने आजिखालि बयबो रायजो राजाफ्रा एसे माने माबा जाबाय, मा होनो बेखौ, बयबो माने एसेब्लाबो मोनसे मा होनो मबाइलानो हक बा टिभि निउस चेनेल गासिबो नुजोबो। दा सोर बबे हान्जाया मा मावगासिनो दङ, बिजेपिया रायजो राजानि थाखाय मा मावगासिनो दङ, आरो बिसेसके भारतीय जनता पार्टिया जोंनि बे बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव जेनाखि मोनसे गोजोन थासारि, जों गासिबो जाथि जनगोष्ठीजों मिलायनानै थानो हानायनि जेनाखि मोनसे परिबेस, बे परिबेसखौ दिनै भारतीय जनता पार्टिया बेयाव मोनसे माने मोजां परिबेस लाबोनानै होफैदों। दा बेखौ मोजां मोननानै हयथ' बिथांमोनहा जोंनि भारतीय जनता पार्टियाव इलेक्सन नङाब्लाबो बा बिसायख'थिया खाथियाव नङाब्लाबो दिनै लैहोर लैहोर फैनानै दिनै जयेन जाफैदों। दा नोंथांमोनहा नुदोंमोन सिगांनि समफोराव जोङो माबायदि परिबेसाव थायोमोन। जों दागगारियाव थाङोब्ला, सान्थिफुराव थाङोब्ला 2टा 2:30 न'आव फैफिननांगौ, माने बेबायदि परिबेसनिमोन। माने बबेयाव मा जागोन बबे समाव जों हमनोनो हायामोन। थ' दिनै बे परिबेसा गैला। जों हरनि 10टा 11टाबाबो गावनि खामानिखौ फोजोबनानै दागगारिनिफ्राय बङाइगाव, दागगारिनिफ्राय क'क्राझार, जों एकदम माने बेबायदि थांनो हानाय मोनसे बा सोलिनो हानाय मोनसे परिबेसखौ भारतीय जनता पार्टिया दिनै खालामना होदों।